बे समाव उदालगुरि जिल्लानि नलबारि हालामाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना निजोरा बाग्लारि बिथांनि नखराव बिथांखौ बरायफैदों। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि पेटार गोराखुंग्रा दैमारि बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। खुलुमबाय। गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम आरो आंजों सौफैनो हानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि पद्म बसुमतारी लोगोसे नैबे नखरनि नलबारि गामिनि निजोरा बाग्लारि थांनाय 17 जानुवारिनि मोना समावहाय जितु बे APSC आनजादनि जितु CCE याव उथ्रिसारनाय एसिस्टेन्ट अडिट अफिसार हिसाबै बिथाङा उथ्रिसारनो हादों आरो बिथांखौ जों दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि न'आव फैनानै जों बिथांखौ बरायदों आरो जों बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो बिथांखौ जों बाख्नायनांगोन। बिथाङा उन्दै नखरनिफ्राय देरबोनाय आरो गुदि बर' फरायसालियाव फरायनाय बे हिसाबै बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बे मोनसे गोजौ थाखोनि आनजादखौ उथ्रिनानै बिथाङा मोनसे गावनि लाइफआव देरहासार जानो हादों। आं बिथांखौ जोबोद साबायखर बावदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै। आरो जोङो नैबे आनजादनि सायाव जों जितु थांनाय समफोराव जोङो रिजल्ट राव हिसाबै लेंगुवेज हिसाबै जोङो एग्जामखौ लिरनो हायोमोन, नाथाय नैबे थांनाय आनजादाव बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों गावनि रावजों लिरनो हायाखै। अब्लाबो बिथांमोना एसामिस आरो इंराजि बे रावनि गेजेरजों बिथांमोनहा बे आनजादखौ लिरनानै उथ्रिसारनो हाबाय। आं बिथांमोननिसिम आरो बा बिथांनिसिम आं रोजा साबायखर बावबाय। आं बेखिनि बुङो। फैबाय थानाय समाव इयुननि जा APSC आनजादनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननिसिम मा खावलायगोन? आं बे समाव खावलायगोन जे जोङो दिनै नैबे बोसोराव जोङो जोंनि बर' फिसाफोरनिफ्राय APSC आनजादाव जोङो 40सा जोङो मोननो हादों। बे जोबोद बाख्नायथाव आरो जोङो फैबाय थानाय जेनेरेसननि सायाव जों सोनारगोन जे बिथांमोना नैबे बोसोराव जोङो बुंनांगोन जे 40सा APSC पास जानानै दिनै जोंनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना मोनसे गोजोनथाव रादाबखौ जोंनो हाबाय। बिदिनो जों खावलायगोन बा आं खावलायगोन जे फैबाय थानाय जेनेरेसनफोरनि गेजेरावबो नैबे आनजादखौ जाय बिथांमोनहा एपियार खालामदों बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोनाबो बे आनजादखौ होनो थाखाय जेबो गोरा होननानै साननो नाङा। नोंथांमोनाबो बे आनजादखौ उथ्रिसारनो हागोन आरो नोंथांमोननि नाजानाय थायोब्ला बे आनजादखौ उथ्रिनो हानाया गोरलै होननानै आं सानदों। बेखायनो नोंथांमोना बा उननि जेनेरेसन बा जायफोर एपियार खालामदों नोंथांमोनखौबो जोङो दिनैनि बे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोनखौ जोङो खावलायगोन नोंथांमोनाबो बे आनजादखौ होनायनि साखा भारा जानो हागोन। आं बेखौनो हास्थायदों। साबायखर थाबाय। आं बे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि बिथां पद्म बसुमतारी बिथांनिफ्रायबो फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। मा बुंगोन बे समाव निजोरा बाग्लारि बिथांनि नखराव नोंथांमोना फैनानै साबायखर जासिफैनो? जोङो जोबोद गोजोननाय मोनदों निजोरा बाग्लारिनि साक्सेसनि रादाबखौ मोननानै। निजोरा बाग्लारिया सासे बर' बिजोंजों फरायनानै जे नैबेबायदि आसाम हादरसानि बयनिख्रुइ गोरासिन एग्जाम बेखौ लिरनानै उथ्रिसार जानो हाबाय। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बर' बिजोंजों खायफाया बुङो जे फरायनानै जेबो जानो हाया, नाथाय बेखौ जोंहा निजोरा बाग्लारि बिथाङा दिन्थिबाय जे बर' बिजोंजों फरायनानैबो जे सासे अफिसार जानो हायो बेखौ दिन्थिबाय। दा ओंखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांखौ जोबोद गोरबोजों बरायदों आरो साबायखर जासिदों। इयुनाव बिथांनि जाफुंसारनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फ्राबो जे बेफोरबायदि
गोब्राब बा गोरासिन एग्जामफोरखौ लिरनानै अफिसार जानो हायो बेखौ माने बिदिन्थि होबाय आरो बिथांनि गेजेरजोंनो गोबां थुलुंगानाय मोनगोनखौ जों मिजिंथिनो हायो। सिगांनि समाव बर' रावजों लिरनो हादोंमोन नाथायबा 2023 मायथाइनि जा आनजादाव बर' रावजों लिरनो मोनाखै बेनि सायाव मा बुंनो नोंथाङा? बेखौथ' एसे साननो गोनाङानो जाहैबाय जोङो जायफोर APSC आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनो थांदोंमोन अब्ला बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिबाय जे थांनाय बोसोरो अपसनेल साबजेक्ट हिसाबै आरो बिनि अनगायैबो बर' रावजोंनो गासैबो आयदाखौ लिरनो हादोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय देग्लायनियाव बर' रावजों लिरनो मोनाखै होननानै खबरखौ मोन्दों बा मिथिदों बिथांमोननि खुगानिफ्राय। दा उननि समफ्राव बे आनजादखौ बर' रावै लिरनो हानायनि खाबुखौ जोंनि मिरु बर' थुनलाइ आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों सावरायनानै निस्सय लिरहोनो हानायनि राहाफारिखौ खालामनो हागोन। मानो होनब्ला जोंनि बर' रावा 8 सिडुलाव हाबनाय राव आरो लोगोसेनो आसाम हादरसानि लोगो सरकारि राव महरै गनायथि मोनबाय। बेबायदियाव बेबायदि आनजादखौ बर' रावै लिरनो हायोब्ला जोंनि फरायसाफोरा बांसिनै उथ्रिसार जानो हागोनखौ मिजिंथिनो हायो। मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय देग्लायो जे जोंनि बर' फरायसाफोरा बर' रावजों लिरनो मोनियासो एसे साननो गोनां जाहैदों। मा खारनावहाय लिरनो मोनासै बेखौथ' जोंथ' बुंनो हालिया। दा इयुनाव बेनि सिङाव मा जानानै दं बेखौ नागिरनो नाजासिगोन। थेंक इउ। साबायखर थाबाय बिथांनिसिमबो। गोजोन्थों।